बिश्वकर्मा फुजानि समाव बुध प्रसाद जानानै बगाजुलिनि सा 15निबो बांसिन सुबुंफ्रा खिनाय गोबानाय लोमजानायजों भुगिनांनानै दं। थांनाय 8 सेप्तेम्बर एबा बिश्वकर्मा फुजानि सानखालि फुजायाव बुध प्रसाद होनायखौ जानानै तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालामनि आमलाइगुरि दैमुगुरि गामिनि सा 15निबो बांसिन सुबुंफ्रा खिनाय गोबानाय आरो लोमजानाय बायदि बेरामजों भुगिनांदों। बिश्वकर्मा फुजानि बुध प्रसाद जाखांनायनि उनाव हरनि समनिफ्रायनो उन्दै गथ'फोरजों लोगोसेयैनो गोबां आइजोफोरा खिनाय गोबानाय उदै सानाय लोमजानाय बायदि बेराम जादों, जायनि थाखाय कुमारिकाता रायजोआरि देहा फाहामसालियाव बिसोरखौ थिसननो गोनां जादों। दायो बिथांमोनखौ सेलेन होनायजों लोगोसेयैनो फाहामथाय होगासिनो दं। मिथिनाय बादिब्ला माखासे सुबुंफ्रा एसे मोजां थासारियाव फैबाय आरो माखासेफोरा दासिमबो जावले जावले खिनाय जानायजों भुगिनांगासिनो दं। যোৱা সোমবাৰৰ মানে বিশ্বকৰ্মা পূজাত আমাৰ গাঁৱত গোটেই পূজা দিছিল আৰু ন। তাৰপিছত আমি পূজাৰ প্ৰসাদ অলপ খালোঁ। তাৰপিছত নিজৰ ঘৰতো নোখোৱাকৈ মানে পৰৰ ঘৰত যাই খোৱাৰ পাছত হৈছে এইটো। মানে আমি প্ৰায় 4:30মান বজাত যাই কেনে খাইছিলোঁ আৰু এইটো প্ৰসাদটো। তাৰপিছত ৰাতি 12টামান বজাৰ পৰাই হৈছে আৰু মানে হাগা হোৱা মানে আৰু বমি এনেকুৱা, মানে বহুত পেটৰ বিষ, মানে এক ছেকেণ্ডো নালাগে আৰু এইটো মানে হাগা লগাটো, তাৰমানে থিয় হ'বই নোৱাৰি, তাৰমানে এনেকুৱা অৱস্থা হৈছে। তাৰমানে বিশ্বকৰ্মাৰ প্ৰসাদটো খাই মানে এনেতো গাঁৱত অলপ আছে আৰু এনেই ইয়াতে মেডিকেলত অহাটো এনে 15জনমান হ'ল। আৰু নামকেইটা মানে অঞ্জু বসুমতাৰী, মানে চিৰিয়াছলি বহুত দুৰ্বল হৈ গৈছে। ইয়াতো চেলাইন দুটা দিব লগা হৈছে। ইয়াতো সোমবাৰে ৰাতিয়ে আনিব লগা হৈছে। তাৰপিছত আমাৰো সোমবাৰে হৈছে। তথাপিও আমি মানে গাঁৱত অলপমান ইনজেকশ্যন লৈ মানে এক ৰাতিটো মানে কটাৰ পাছত মংগলবাৰে আহিলোঁ আৰু আমি বুধবাৰে আহিলোঁ। আমি বুধবাৰে আজি ৰাতিপুৱা আহিছোঁ। আৰু এই ইফালে অঞ্জু বসুমতাৰীৰ ছোৱালী দুটা হৈছে, আমাৰ ল'ৰাটোও হৈছে। ছোৱালী দুটাৰ নাম এনে গীতা বসুমতাৰী আৰু সুজুমা বসুমতাৰী হয়, অঞ্জু বসুমতাৰীৰ ছোৱালী দুটা। তাৰপিছত আমাৰতো লিঅ' দৈমাৰী হয়। ইয়াৰো মানে সোমবাৰৰ পৰাই হৈছে। আৰু বহুত আছে এনেকুৱা, ৰিখাং নাৰ্জাৰী আছে, ইহঁতৰো হৈছে। পূৰ্ণিমা নাৰ্জাৰী, ইহঁতৰ ঘৰতে খাইছিলোঁ আমি প্ৰসাদটো। আৰু মণিকা বড়ো, এইটো এতিয়া চেলাইন লৈ আছে, তাইৰো হৈছে। আৰু হেমন্ত ৰামচাৰী, এইটো মানে 11 বছৰমান হৈছে, এইটো চেলাইন লৈ আছে। আৰু আহি আছে গাঁৱৰ পৰা এতিয়া মিতালী বড়ো আহি আছে আৰু ইহঁতৰ শাহু আইও আহি আছে। বজাৰৰ পৰা লোৱা গৈছিল, ৰবিবাৰ বজাৰৰ পৰা লোৱা গৈছিল। তো এনেই আমলাইগুৰি বুলি কয়, আমলাইগুৰি ডিমগুৰি দুটা গাঁৱৰে হৈছে, বগাজুলি এৰিয়া পৰে। চেলাইনটো দিছে যদিও মানে জ্বৰ ভাৱটো ইমান এটা ভাল পোৱা নাই আৰু পেটৰ গৰম ভাৱটো ভাল পোৱা নাই। আৰু এতিয়াতো আমাৰ বাবুও মানে চেলাইন দি উঠাৰ পাছতে এতিয়া পাঁচবাৰ মানে হ'ল শৌচ কৰাটো। ডক্টৰে কৈছে যেতিয়ালৈকে ভাল নহয় তেতিয়ালৈকে ইয়াতে থাকিব, পাছত কিবা অসুবিধা হয় যদি আমাক জনালে হ'ল, এনেকুৱা কৈছে। আৰু বৰ্তমান এতিয়া ছাৰ বাইদেউখনো আহি ট্ৰিটমেণ্টটো লৈ আছে, খবৰটো লৈ আছে এতিয়া। आङो फार्स्ट टाइमाव जोंहा फिसाजोआबो खिदों आरो खिनानै सानैबो बिसोरो गोबाजोबदों। ओमफ्राय गोबानानै ओमफ्राय बिसिनि उनाव बिसोरो माबायाव जादों आरो 12थायाव, ओमफ्राय आं 4थायाव जादों। दा जोङो बुट जानानैसो जानाय बायदि मोन्दों। माने जों बेलेग दिनाव सिगाङावथ' जायाखैना, बिनि समबारनि सिगाङाव जों जेबो जायाखैमोन ना। समबारनि हर, समबाराव नङा होमबा माबाया बिश्वकर्माया? बिश्वकर्माया। बिनि हरनिफ्राय जाबाय, माने 12थानिफ्राय फिसाफ्रा, ओमफ्राय बिनि उनाव आं जाबाय 3थायाव। सानबेसेसो जों गासै? दा सानथाम। सानथाम जाफैबाय इयाव? सानथाम जाबाय दिनैजोंसो सानथाम। डाक्टर गाहाया माने सिरियास नुनायखाय माने हगार हराखै आरोना जोंखौ। आंथ' न'आवनो थैसिगौमोन, एखेबारे जे खंख्रा खंख्रि खंख्रा खंख्रि जाजोबदोंमोन सेलाइन होनाय लोगो लोगो। ओमफ्राय मानसिफ्रा माबा नानानै होबाय आरोना, सामब्राम गुफुर फुदुंनानै नानानै होबाय। गासै साबेसेसो जादों नोंसोरनि गामियाव? जोंनि गामियाव दा फैनाय मानि 15जनसोआनो जाबाय, आमलायगुरि दैमुगुरि। बिश्वकर्मा फुजायाव बुट जानायनि थाखायनो जादों? बिदिनो जानाय बायदि मोनदों आरोना। बिनि सिगाङाव जों जेबो जाखायाखैमोन आरोना। दा जोङो हाखु दाखु फैनायबो जाबाय। ओमफ्राय आरो। हाथारलाबा जों गारि रिजार्भ लानानै फैबाय आरोना। आरो डाक्टार गाहायाबो हगार हराखै जोंखौ। डाक्टार गाहाया मा होनदों? बाबु माबा माबि ओंखारोना। हरिदम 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 कलिता। डाक्टरा मा होनदों नोंसोरखौ इयाव नायनानै? डाक्टारा जोंखौ माने ट्रिटमेन्टखौ लाबाय थागोन, ओमफ्रायो हामागौमानि थांनो मोना होनदों आरोना, बिदि होनदों। इयाव गथ'फोरबो दङ नामा? ओं, गथ'फोर जोंहाना सानै, ओमफ्राय सानै जोंहा बिनानावनि सासे हौवासा, बेनो उन्दैसिन। बेसेबांसो बैसो जानाय? राजाया इसिना बेसेबां हा 5 बोसोर, ओमफ्राय जोंहाना सासेया 8-9 बोसोर, ओमफ्राय सासेया 12 बोसोर। ओमफ्राय नैबे दा गोदान होनाया खै बोसोर जाखोथाय? 11 बोसोर नुयो। ओमफ्राय दा फैगासिनो दङ बे आसा मोनहा नार्स थांनानै सोर सोर जादों माने थिनहरगासिनो आरोना बे मेडिकेलाव। जाहैदों थांनाय समबारखालि बिश्वकर्मा फुजा होनायाव थारमाने बुट जानाय जादोंमोन आरो बे बुट जानायावहाय ओमफ्राय बुट जानानै हरनि समबारनि हरावहाय ओमफ्राय बे बुट जानाय फुजानि प्रसादजोंनो गथ'फोरनि बेराम बा जाय जाय बुट मोनजादों बे बुट जानायफ्रा माने बिदिनो खिनाय जादों, गोबानाय जादों, लोमजादों, बिदिनो उदै सादों, अनेक माने खस्थ' मोनदों आरो ओमफ्राय बिदिनो खस्थ' मोननानै डक्टरनिसिम फैनाय जादों कुमारिकाटा हस्पिटालाव। गामिया जोंना ओमफ्राय बगाजुलि आमलायगुरि। गासै साबेसेसो जादों इदि? गासै जानाया दा 15 जनसो जानाय जाहैबाय। मोनसे न'खराव जोंहा सानै आरो सोरहाबा साथाम, सोरहाबा बिदिनो साब्रै, बेफोरबायदि जानाय जाहैदों आरो। दा डक्टरा नोंथांमोनखौ नायनानै मा मा होनदों? डक्टरा दा जोंखौ बुंनाय मथैबाथ' माबोरैहाय प्रसादखौ माबोरैहाय मा मा होनानै बानायनाय, माबोरैहाय जानाय, बेफोरखौ सोंदों आरो मोजाङै सोंनायाव ओमफ्राय जों खोन्थाना लानायसै। प्रसादखौ जोङो हाथाइनिफ्राय बुट बायनानै लांदोंमोन। कुमारिखाथा हाथाइ फुटपाथ रबिबारखालि हाथाइ गिदिर जायो नालाय, बे रबिबारखालि हाथाइ जानायाव फुटपाथ दखाननिफ्राय बुटखौ बायनानै लांबाय बा आफेल आंगुर बेफोरखौ बायनानै लांबाय। ओमफ्राय न'आव लांनानै बिदिनो मिक्सिं बानायनानै प्रसाद बानायनाय जाहैबाय। प्रसाद बानायनानै जानाय जादों होननानै जों डक्टरनो फोरमायना होनाय जादों आरो। बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार। नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं, अब्ला बङाइगावआव थांनानै बायहैनो हागोन। बे बाम्पार अफारफ्रानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,25,000, केरेन्स गारियाव 1,50,000, सनिक गारियाव 50,000सिम खम बेसेनाव मोननो हागोन। नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन। जानबुं अनजिमायानो जाबाय 06292134455।